बेबाराव सोरनि आखायाव बिटिसिनि गुबै खुंथायनि गोहोआ सोलिफु सेप्टेम्बर 22 खालाराव खुंजागोन बिटिसि बिसायख'थिया रिजाल्टखौ फोसावगोन 26 खालाराव सोरखौ हास्थायदों बिटिसिनि गामि सिङारि रायजो राजाफ्रा शान्तिखौ लुगैयो जेहेतु जों दा फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो प्रमद सारखौ लुगैयो आरो जों थांनाय बारावबो बिथाङा गोबां मोजां खामानि मावलांदों लकेल गभर्नमेन्टखौ मानो होनबा लकेलफ्राव गामिफ्राव ओनसोलफ्राव नायोब्ला जों रायजो राजा हिसाबै बहुत खामानि जादों आरो थांनाय 17 बोसोराव जिखिनि खामानि जानांगौमोन बेखिनि जायाखिसै अब्ला फै दानिया 38 नं बैरबखुन्द बियाबनि सिङाव थानाय माखासे गामि सक गला हाथाय बाजाराव बायदिफोराव उदाङै फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै उदालगुरिनिफ्राय जोंनि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे ग्राउन्ड जिर' रिपर्टआ थागिबि हारिफोरनि गेजेराव सावरायनायनि गेजेरजों मा ओंथि बेरखांदों एबा बिटिसिआव सोरनि राजखुंथायखौ हास्थायो बे समाव आबुङै मिन्थिना लादिनि नंगौ फैगासिनो दङ बिटिसि बिसायख'थि जितु नैबे सोलिफु दाननि 22 खालाराव खुंजानो थांगासिनो दङ आरो बे समाव आसाम रायजोआरि जि इलेक्सन बिसायख'थि आय'गाव जि बिसायख'थिनि जि खालार फोसावनाय लोगो लोगोनो दिनैनि सानाव जि साखाफारा जानायखौ जों नुनो मोननाय जादों जिहेतु उदालगुरिनिफ्राय लानानै जि क'क्राझारसिम जि मोन 40 बियाब बे मोन 40 बियाबखौ लानानै दिनैनि सानाव साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जि भट होगिरिफोर बिथांमोना दिनैनि सानाव साखाफारा जानायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों नैबे समाव दंफैयो आङो 38 नं जि बैरबखुन्द बियाबनि सिङाव थानाय नैबे बरला प्राइमारियाव जितु मोनसे रायजोआरि बेयाव उदां हाथाइसालि दङ आरो बेयाव गोबां जितु रायजो राजाफ्रानो दिनैनि सानाव बेयाव थुबुर जानायखौ जों नुनो मोननाय जादों जितु बेयाव मोनसे हाथाइसालि दा बेयाव आं उदाङै मिथिनो नाजागोन जितु फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै दिनैनि सानाव रायजो राजाफ्रा बेसेबां साखाफारा आरो बेजों लोगोसे सोरबायदि बिजाथिखौ देरहासार खालामनानै फैगौ समाव जि बिटिसिआव जि मोजां मोनसे गोजोन थासारिनि जितु सरकार खुंनायखौ लुबैयो बिनि सायाव आङो मिथिनो होननानै बे समाव दंफैयो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिदों जितु जि नैबे 38 नं बैरबखुन्द बियाबनि सिङाव थानाय गोबां जितु रायजो राजाफोर दिनैनि सानाव जितु बिथांमोना फैबाय थानाय बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै साखाफारा जानायखौ जों नुनो मोननाय जादों जि गोसोआव मोनसेल' थांखि जि फैबाय थानाय बिसायख'थियाव गावबा गावनि जि मोजां मोननाय बिजाथि बे बिजाथिखौ देरहासार खालामनानै बिटिसिआव मोनसे गोजोन खौसेथिनि जि सरकार सालायनो खुंथाय लाबोनाय बेखौ सरकार दानाय बेखौ दिनैनि सानाव लुबैनायखौ जों नुनो मोननाय जादों बा मिथिनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन मोनफ्रोमबो गामि सक गलाफोराव जों थाबायनानै जों नुनो मोनदोंदि माखासे लाइमोन आरो माखासे आबादारि आरो बेजों लोगोसे जि माखासे फालांगिरि बिथांमोना जि गावबा गावनि जि बिबुंथि बेखौ बुंनायखौ जों बेयाव खोनानो मोनदों बा मिथिनो मोननाय जादों दा बेनि आं मिथिनो नाजाबावनो जितु बेयाव गोबां रायजो राजाफोर दङ आरो दिनैनि सानाव रायजो राजाफोरा सोरबादि बिजाथिखौ देरहासार खालामनानै जि फैगौ समाव बा बिटिसिआव जि मोनसे मोजां खुंथायखौ दिनैनि सानाव लुबैदों आङो बिथांमोननिफ्रायनो फारि फारियै मिथिनो नाजागोन 22 अक्ट'आव जितु बिटिसिनि बिसायख'थि बे जानो थांगासिनो दङ एज ए रायजो हिसाबै एज ए भटगिरि हिसाबै बिटिसिआव माबायदि सरकार दानायखौ दिनैनि सानाव नोंथाङा लुबैयो बे सरकार दानायाथ' जों एसेबां दिपलि मिथिया माने जाय सरकारा मोजां मावदों बिसोरखौ जों नायफिनखानांगोन नङा होमबा दाथ' जोङो माने ट्रेक्टरनि सावगारियाव माने गासै रायजो राजाया एकदम माने थागथियारि जानानै दङ माने ट्रेक्टरखौ देरहाहोथारनांगौ आरो मानि थाखाय डेभेलप खालामदों मा जौगानाय जादों नैबे 38 नं बैरबखुन्दआव नोंथांनि बायदिब्लालाय मा जौगानाय जादों दिनै नोंथाङा बुंदों जौगानायनि थाखाय जोङो ट्रेक्टरनो भट होनांगौ होननानै जे थांनाय बार जितु हाग्रामा महिलारिनि सरकार दङमोन बे समाव मानो जौगानाय जायाखै नामा नोंथाङा दिनै प्रमद बर'खौ बाख्नायदों जादोंमोनबाबो माने बिथाङाबो मावाखै नङा मावदों माने बहुत माने आकाश पाताल डिफारेन्स होनना बुंनांगोन आरो माने बहुत डिफारेन्स जोङो दा माने 5 बोसोराव एसेबांखिनि खामानि मावबाय माने एकदम माने आगानफ्रोमावबो नुहुरो थारमाने प्रमद बर'नि डेभेलपमेन्ट खामानि मावनायखौ बेनो आरो नैबे सोलिफु दाननि बे 22 अक्ट'आव बिटिसिआव मोनसे बिसायख'थि जानो थांगासिनो दङ आरो जाय बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनावनो बिथांमोना बिटिसिआव सरकार दागोन दिनैनि सानाव गामियारि रायजो हिसाबै बा सुबुं हिसाबै नोंथाङा माबायदि सरकार फैनायखौ लुबैयो बिटिसिआव जोंथ' बिटिसिआव सरकार फैनायखौ माने दा बर्थमान
माने हाग्रामा फैनायखौ मोजां मोनो आरो थारमाने थांनाय 5 बोसोर प्रमद बर'नि सरकार आरो हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकारनि गेजेराव माबायदि फारागथि नुदों? बेनो फारागथिया एसेबां नङामोन मावनाय दांनायफोराव जेनेबा डेभेलपमेन्टनि खामानिफोराव मावाखै होननानै जों सानाखै जेनेबा प्रमदनि समावबो नाथाय बे मोननैसो माने BTC सरकाराव मोननैसो माने थांखिफोरखौ माने सम्पूर्ण नुजोबै थाखाय माने एसे माने खान्थि फैयाखै आरो थारमाने बेनो आरो आंनि बुंनो गोनाङा दिनैनि सानाव लाइमोन हिसाबै जे फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव नोंथाङा जि जाय सोरबायदि बिजाथिखौ देरहासार खालामनानै जे फैगौ समाव नैबे BTCआव मोनसे गोजोन थासारिनि जिथु सरकार खुंनायखौ नोंथाङा लुबैयो खुलुमबाय गिबियावनो नोंथांनिसिम बड'सा निउसनिसिम फैबाय थानाय इलेक्सनाव जों भैरबकुन्द समष्टि हिसाबै लाइमोन हिसाबै जों साखाफारा मानो साखाफारा होनोब्ला बे सरकारा लाइमोननि थाखाय गोबां खामानि मावदों गोबां आसनि लादों लाइमोननि थाखायनो माने 70% खामानि मावदों फिउचारनि थाखायनो मावदों लाइमोननि थाखाय ओरैबायदि प्लेटफर्म बानायनानै होदों दा बेनिखायनो जों बाख्नायनांगोन बे सरकारखौ बेनिखायनो जों लाइमोनफोरा आं भैरबकुन्द समष्टि हिसाबै बुंगोन आं 70-50% लाइमोनफ्रा दिनै UPPL दलाव दङ आरो गबिन्द बसुमतारीखौ नागिरदों जोंनि मिथिनायाव जोंनि खोनानायाव दिनै गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों जिथु थांनाय 17 बोसोरनि जि हाग्रामा महिलारि दैदेननाय जि सरकार आरो लोगोसे नैबे 5 बोसोर जिथु प्रमद बर' दैदेननाय सरकार बिनि गेजेराव फारागथिया मा नुदों फारागथिया मा दङ जे BPFनि जि सापर्टारफोर दिनैनि सानाव जों बुंनायखौ नुदों जे थांनाय हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारनि दिनाव गोबां जौगालु खामानिया BTCआव जादोंमोन होननानै बुंदों नाथाय नैबे 5 बोसोरावबो दिनैनि सानाव प्रमद बर' दैदेननाय सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै होननानै नाथाय नोंथाङा बुंदों जिथु लाइमोन हिसाबै लाइमोनफोरनि थाखाय गोबां खामानि मावदों होननानै फारागथिया मा दङ फारागथिया गोबां दङ नोंथांमोना आंखौ बुं बे हाग्रामा महिलारिया 17 बोसोर दैदेननाय समाव लाइमोननि थाखाय माबा मोनसे स्किमनि नाम बुंनो हागोन ना नोंथांमोना आं नोंथांखौनो सासे रिपर्टार हिसाबै आं सोंबाय माबा मोनसे स्किमनि नाम बुंनो हागोन ना जोंना लाइमोननि थाखाय जेरै सुपार 15 मिशन मा मावदों लाइमोननि थाखाय मा स्किम दिनैनि दिनाव प्रमद बर' दैदेननाय सरकारा लन्च खालामदों दिनैनि दिनाव नोंथांमोना मिथियो आरो बयबो रायजो राजा बिथांमोना मिथियो लाइमोनफोरनि थाखाय सुपार 15 मोनसे मिशन लाबोदों माने बेखौ 17 बोसोराव मावाखै दा नोंथांमोना नुनो मोनो फरायनायनि थाखाय जेरै गियान सोरां बिदि स्टुडेन्टफोर बायदि बायदि स्क'पआव जेरै खेला दुलानिफ्राय लानानै जेरै फुटबल जों प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै जों दिनै समष्टि लेभेलसिम लांनानै जों दिनै डिस्ट्रिक्ट लेभेल सेन्ट्रेल लेभेलसिम जों खेला दुलायावबो गोसो होदों साख्रि बाख्रियावबो जों खालामनो थाखाय गोबां भेकेन्सि दिहुनदों बा साख्रि बाख्रि होदों दिनै टेट एग्जामखौ फाथिनानै दिनै साख्रि होनो हादों बा फरेस्टआव जोंहा साख्रि होनो हादों गोबां खामानि मावदों माने बुंनानै फोजोबनो हाया आरो आं स्पेसियेलि भैरबकुन्द समष्टिनि खोथा बुंगोन 17 बोसोराव मावनो हायि खामानिखौ दिनै 5 बोसोराव फोजोबबाय बेबो कर'नानि थाखाय 1.5 बोसोर थांदों बुंजायो 3.5 बोसोराव 17 बोसोरनि रेकर्डखौ बिथां मानगोनां गबिन्द बसुमतारीया रिहन दैमारिखौ फेजेनदों याव जाय बिथांमोना MLA MCLA जालांबाय बिथांमोनखौ फेजेनदों 5 बोसोराव आरो खिन्थु खामानिखौ 3.5 बोसोरल' मावनो हादों दा नोंथांमोना जुदि नंखाय सानदोंब्ला आंनियाव मोनसे बुकलेट दोङो नोंथांमोना नुनो हागोन बेखौ नोंथांमोना BPFनि बुकलेटखौ फराय आरो जोंनि बुकलेटखौ फराय नोंथांमोना बेयावनो प्रुफ मोनगोन जों बेसेबां स्किम मावदों सेन्ट ग्रेभेल बेसेबां मावदों दालां बेसेबां मावदों माने सब A to Z लिरनाय दोङो बेसेबां सेल्फ हेल्प ग्रुपनो जों फैसा होखो बेसेबां बेमारिनो जों फैसा होखो बेसेबां जों स्टुडेन्टफोरनो जों फैसा होखो दिनैनि दिनाव बेफोर माने रोखा रोखा जोंनियाव लिरनाय दं आरो प्रुफ दङ जों ओरैनो हावा बुङा खोथाखौ ओंखायनो गोबां हाबाफारि लानायनि थाखाय गोबां खामानि मावनायनि थाखाय आंनि भटा आं सासे लाइमोन हिसाबै आं सासे युथ हिसाबै आङो बे फैबाय थानाय बिसायख'थियाव बे UPPL दोलो प्रमद बर' दैदेननाय सरकार आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोना दैदेननाय सरकारखौनो आं हास्थायो आरो आंनि भटा बिथांनियाव थांगोन आरो मोनसे खोथा बुंबावगोन भैरबकुन्द समष्टि हिसाबै जोंहा जेसेबांखिनि लाइमोन दोङो दिनैनि तारिखाव आसरित जादों माने एसेबां जि खामानि मावनो हादों दा जों बेखौनो होगोन सासे गोरों दैदेनगिरियासो मोजां खामानि मावनो हायो आरो सासे गोरों दैदेनगिरियासो इयुननि थाखाय साननो हायो मानोना बिथाङा सासे गोरों लिडार गबिन्द बसुमतारीया आरो देग्लाय जोंहा बिटिआरआव 25निफ्राय 30टा मासि लानानै UPPL सरकारानो थांगासिनो दङ आरो भैरबकुन्द समष्टि हिसाबै बयनिख्रुइ बांसिन भट लानानै देरहानो थांगासिनो दङ बे आं दिनै नोंथांमोननि लाइभनि गेजेरजों आं दिनै खोथा होबाय
হয় नंगौ जिहेतु फैगासिनो दङ बिटिसि बिसायख'थि जिहेतु उदालगुरिनिफ्राय लानानै क'क्राझारसिम जि मोन 40 बियाबाव खुंजानो थांगासिनो दङ दा नैबे समाव आंजों लोगोसे रायजो राजाफोर दङ दा दिनैनि सानाव बिटिसिआव नोंथाङा माबायदि सरकार खुंनायखौ लुबैदों रायजो हिसाबै आङो रायजोनि जानानै नोंथांमोनखौ साबायखर बावग्रोदों गिबियावनो दा रायजो हिसाबै जों बेखौनो लुबैदों हस्थ' मोनसे सरकार जानांगौ थांनाय बाराव जेरैहाय खुंदोंमोन जोंथ' मिथिनो मोन्दोंमोन थांनाय बाराव माने बिजेपिजों आरो इउपिपिएलजों एलायन्स मोनसे सरकार दादोंमोन दा नैबेयावहाय जिबायदि नांगौ बे नांगौखिनिखौ हयथ' रायजो राजाया एसेबाबो खम मोन्दों खारन एलायन्स सरकार हिसाबै माखासे बिजेपिआबो लांनाय हिसाबै जिखिनि जानांगौ बे जायाखै थेवबो जोङो नुदों मेगनजों रायजो हिसाबै गामि ओनसोलफ्राव मथा मथि जोङो 70-80% खामानि मावदों दा सोलिबाय थानाय जिथु सरकार इउपिपिएल आरो बिजेपि गभर्नमेन्ट बिसेस करि जोङो धन्यबाद होनांगोन जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टखौ मानो होनबा लकेलफ्राव गामिफ्राव ओनसोलफ्राव नायोब्ला जों रायजो राजा हिसाबै बहुद खामानि जादों आरो थांनाय 17 बोसोराव जिखिनि खामानि जानांगौमोन बेखिनि जायाखिसै मावाखै नङा मावदों बिसोरबो थेवबो जिखिनि मेजर खामानि जोङो बेखौ नुनो मोनाखै नाथाय दा सोलिबाय थानाय जिथु सरकार गभर्नमेन्ट बिसोरो एकदम माने पाब्लिकजों लोगोसे थानानै गोबां रोखोमनि खामानि मावदों आरो बिसेस करि जोंनि जान बाहननि लामा बेयाव जोङो बिराद गोग्लैसोनानै दङमोन दा बुंनो थाङोब्ला आं सान्तिपुरनि जानानै रायजो राजानि जानानै आं बुंनो सानदों जोंनि सान्तिपुराव मथा मथि दायो 3सो सिसि ब्लक जानानै दङ आरो माने अनगयिंबो दङ आरो माखासे कमप्लिटबो जाबाय आरो माखासे कमिउनिटि टयलेट माबा माबिफोरखौ बुङोब्लाथ' माने बहुद आरो मथा मथि आङो मिथिनो मोन्दों जोंनि पार्टि लेभेलथिंनिफ्राय जोंनि प्राइमारि भिसिडिसिनि आन्डाराव मथा मथि 82था डिपार्टमेन्टनि खामानि मावनो हादों होननानै आं मिथिनो मोन्दों आरो इतिमध्य आङो सोंदों चेयारमेनफोरनियाव पार्टिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरनियावबो आङो जगाजग खालामदों जे गामिनि थागिबि हिसाबै नोंथाङा खौरां लादों जितु थांनाय जितु सरकारनिफ्राय आरो नैबे सोलिफु सरकारनि गेजेराव थारमाने नोंथाङा एसे फारागथिखौ नुनो मोनो दिनैनि सानाव बहुद फाराग दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव जितु नोंथाङा प्रमद बर'नि सरकारखौनो दिनैनि सानाव लुबैदों एकदम आङो प्रमद बर'नि सरकारखौनो आं लुबैदों आरो प्रमद बर'आनो माने आङो रायजोनि जानानै आं बेखौनो खावलायगोन 100% मेजरिटि लानानै सिंगेलहै माने इउपिपिएल हिसाबै गभर्नमेन्ट दानायखौ जोङो रायजो हिसाबै लुबैदों आरो फैगौ बिटिसि जि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै दिनैनि सानाव साफ्रोमबो रायजो राजाया दिनैनि सानाव बेयाव साखाफारा जानायखौ जों नुनो मोन्दों आं बेयाव मिथिनो नाजाबावनो जितु बेयाव दङ आंजों लोगोसे सासे जितु जाखांफु लाइमोन जे फैबाय थानाय जितु बिसायख'थि जितु सेप्तेम्बरनि जितु सोलिफु दाननि 22 बा 22 थारिखआव खुंजानो थांगासिनो दङ दा नोंथाङा सासे लाइमोन हिसाबै बिटिसिआव माबायदि सरकार दानायखौ लुबैदों दिनैनि सानावथ' जोङो दा हाग्रामानि 17 बोसोरसो सरकार दानायखौ जों नुबोबाय 17 बोसोरखौनो नुबोबाय होननांसिगोन दा नै दा सोलिबाय थानाय बोसोरबानि सरकारा जि खामानि मावदों मावाखै आं बेनि सायावसो बुंनो थांगोन जेब्ला प्रमद बर' सरकारा फैदोंमोन होमबा इयो होनदोंमोन मा घर घर साकरि जोंनिफ्रायबो लादोंमोन फर्मफोर इलेक्सन टाइमाव दा बेफोरो जेबोखौनो मोनासै नाम्बार 1 नाम्बार 2 प्रमद बर'आ जेबो डेभेलपनि खामानिखौनो मावाखै इयो हाग्रामानि बे 17 बोसोरनि बाथ्राखौल' बुङो बिदि बुङैनो दिनै बोसोरबाखौ ओरैनो बारग'होबाय आरो दा गबिन्द चन्द्रखौबो बुंनि आङो बिथाङा बुङोमोन बे बहुत समस्या दंमोन खिन्थु जोंनि खाथियाव नायाव बरिं मोनसे दङ दाबो बेखौनो रिपेयारिं खालामासै बोसोरबायाव दैखौनो मोनलोङासै दा दलं नांगौमोन जोंनो इयावबो खिन्थु दलङा दाबो जाफुङासै इसोर फार्स्ट एजेन्डाखौनो होन्दोंमोन 17 बोसोर जाबाय खिन्थु दाबो इयाव दलं गंसे गैया खिन्थु दिनैसिम बहा थांखो दलङा दाबोथ' हायाखै बेनिखायनो जों लुगैयो मा देग्लायबो हाग्रामा महिलारिखौनो जों सापर्ट खालामगोन नैबे जितु 38 नं भैरबकुन्द बियाबाव जितु नोंथाङा सासे लाइमोन हिसाबै माबायदि फारागथि नुदों थांनाय 17 बोसोर जितु हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सरकार आरो नैबे जितु 5 बोसोर प्रमद बर' दैदेननाय जितु बिटिसि सरकार बे मोननैनि गेजेराव नोङो दिनै लाइमोन हिसाबै मा डिफारेन्स नुदों बे बोसोरबायाथ' जों भैरबकुन्द समस्तियाव जेबो डेभेलपखौनो नुवाखै गबिन्द साराथ' इलेक्सन टाइमावसो फैदोंमोन दाथ' जों गामियाव मालाबा फैयानो बियो फैनाया नंगौ खिन्थु चेयारमेननि न'फोरावल'सो हाबो गामिनि जेबो हालोदखौनो सोङा माया बेखायनो बुङो दा फैबाय थानाय बिसायख'थियाव 38 नं भैरबकुन्दआव आंनि भटआ आं सासे लाइमोन हिसाबै आङो रिहन दैमारि सारनोनो होगोन
फैबाय थानाय बिसायख'थियाव सोरबादि बिजाथिखौ नोंथाङा देरहासार खालामनानै जे बिटिसिआव माबायदि सरकार खुंनायखौ लुबैदों दिनैनि सानाव नायदो खुलुमबाय गासैखौबो दायो बर्तमान जोंनि बे ओनसोल साहा ओनसोलाव जितु बिटिसि जोंनि जितु गोदान सरकारखौ जों लुबैयाखै जों दायो लुबैदों जा गोबिन्द सार बिथाङा दिनै जोंनि बे भैरबकुन्द एलेकायाव बिथाङानो जितिलांदोंमोन थांनाय बोसोरावनो दा बिदिहाय जोङो बिथांखौनो जों सरकारखौ आरो लुबैदों सरकार जाबावनो आरो जितु प्रमद सारा जेरैबायदि जोंनि बे बिटिआर आरो माने माबायाव फरेस्ट आरिफनि जितु हा जेरैबायदि माने बिथाङा मोनथाय खालामना होबाय बिथांखौ आं जोबोद साबायखर बावहरदों आरो बिथाङा दिनै जोंनि बे दुखिया दुरित मानसिफोरखौ जेरैबायदि अनसुंथाइ होदों बेबायदि माने जोबोद गोजोननाय मोन्दों बिथाङा दिनै फैयामोनब्ला जों दिनै हाग्रामा सरकार बेबायदि 1700 बोसोराव दिनै बिथाङा सोलिलांबाय बिथाङा दिनै खुनु एथा मोनसे लामा दथाखौनो होनो हायासै माने जोङो जेरैबायदि मानसिखौ बाननानै बे मोनसे दैमा दङ बे दैमाखौ बारनानै जोङो बाननानै बै माने सक्लासे लाबोनानै जोङो बेमारखौ बासायनो गोनां जायोमोन नाथाय दिनै गोबिन्द सरकारा बा प्रमद सरकारा दिनै फैनानै जोंखौ बर्तमान बहुत गोजोननाय होदों आरो बहुत मोजां खामानि मावलांदों बिथांमोना जोंनि लामा दथाखौबो मोजां बर्तमान कालभार बा कुवा बेफोरबायदि होलांजों माने जों बिराद गोजोननाय मोन्दों आरो नाथाय दिनै बर्तमान जोङो प्रमद सरकारखौनो जों सरकार दाफिनो आं लुबैदों आरो थालांनो लुबैदों आरो जितु जों बिथांनोनो होगोन सरकारखौ माने बिथांनोनो जों भटखौ होगोन जोंनि रायजो राजा गासैबो जोंनि साग्लिसार बे गामि ओनसोलानो गासै बिथांनोनो होनाय जागोन आरो गोबिन्द सरकारखौ माने गोबिन्द सारखौ जों जितायगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थि जितु 22 तारिखआव खुंजानो थांगासिनो दङ बेयाव जराफुख्रि ओनसोलनि रायजो राजा हिसाबै बिटिसिआव माबायदि सरकार दानायखौ दिनैनि सानाव नोंथांमोना लुबैयो আমিতো বিচাৰিছোঁ যে যোৱা বিগত 5টা বছৰত যি আমি দেখিলোঁ আমাৰ সন্মানীয় গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰী ছাৰদেৱে যিখিনি কৰিবলগীয়া আছিল বিটিআৰ স্বাক্ষৰ কৰাৰ পিছত তেনেধৰণৰ আমি বাস্তৱ ৰূপ আমি দেখিবলৈ নাপালোঁ কিন্তু সেইকাৰণে আমি ভাবিছোঁ আৰু আমি ফিল্ডত গৈ দেখিছোঁ যে এইবাৰ মানে স্বতঃস্ফূৰ্তভাৱে মানুহে ওলাই আহিছে বিপিএফক সমৰ্থন কৰিবৰ কাৰণে আৰু আমি আশা ৰাখিছোঁ যে এইবাৰ বিটিচিত নিশ্চয় আমাৰ হাগ্ৰামা ডাঙৰীয়াৰে এইবাৰ চৰকাৰ হ'ব আজিৰ দিনত এই 38 নং ভৈৰৱকুণ্ডত বিপিএফৰ জিকাটো কিমান শতাংশ চিয়'ৰ চাওক কথাটো হ'ল কি প্ৰত্যেকজন সমৰ্থনকাৰীয়ে নিজৰ নিজৰ প্ৰাৰ্থীকটো ক'বই তো সেই হিচাপে আমিও কৈছোঁ যে আমিও প্ৰায় 80% আমি আমাৰ ফালৰ পৰা আমি আশা ৰাখিছোঁ যে আমাৰ 38 নং ভৈৰৱকুণ্ড সমষ্টিৰ পৰা আমাৰ সন্মানীয় ৰিহন দৈমাৰী ছাৰক আমি প্ৰায় 80% আমি জিকাই লৈ যাব পাৰিম বুলি আমি বহুত বিশ্বাসেৰে আমি ক'ব পাৰোঁ আমি পাৰ্থক্যটো কি আছে প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ আৰু হাগ্ৰামাৰ চৰকাৰ পাৰ্থক্যটো কি পাইছে আপোনালোকে ৰাইজে হিচাপে পাৰ্থক্য বুলি ক'লে আমি ধৰক আমি বহুতটা তেনেকুৱা পাৰ্থক্য আছে তাৰে ভিতৰতে যদি আমি এতিয়া ক'ব খোজোঁ ধৰক এতিয়া বিগত সময়ছোৱাত মই প্ৰমোদ বড়োৰ কথা বা হাগ্ৰামা ছাৰৰ কথা নকওঁ মই যদি কওঁ এতিয়া আমাৰ যিহেতু এইটো অঞ্চলত ভৈৰৱকুণ্ড সমষ্টিত আমি দেখা পাইছোঁ যে প্ৰথম সময়ছোৱাত এম এল এ হোৱাৰ প্ৰথম সময়ছোৱাতে আমাৰ ৰিহন দৈমাৰী ডাঙৰীয়াদেৱে প্ৰথমতে ৰাস্তা পদূলিৰ কাম আৰম্ভ কৰিছিল দলং ঘাটৰ আৰম্ভ কৰিছে কিন্তু সেই হিচাপে বহুত বস্তু থাকি গৈছিল আমাৰ মাজতো ৰিহন দৈমাৰী ছাৰৰ সময়ছোৱাতো বহুত কিছু ৰৈ গৈছে কৰিবৰ কাৰণে তো সেইখিনি সময়ছোৱাত যিহেতু পৰিৱৰ্তনৰ নামত যি এটা আমি শ্লোগান এটা ওলাই আহিল এই শ্লোগানৰ নামত যেতিয়া গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰী ডাঙৰীয়াদেৱে জিকি গ'ল তাৰপিছত কিন্তু আমি যেনেধৰণৰ আমি উন্নতি দেখিবলৈ বিচাৰিছিলোঁ বা পাম বুলি আমি ভাবিছিলোঁ কিন্তু তেনেধৰণৰ কোনো বিশেষ আমি পৰিৱৰ্তন দেখা নাপালোঁ তো পাৰ্থক্য হিচাপে ক'ব লাগিলে এইটোৱে এটা আছে আৰু তেনেকুৱা পাৰ্থক্য বুলি ক'লেতো আমি বহুত কিছু দেখুৱাব পাৰোঁ যিটো আৰু এইখিনি সময়ছোৱাত আৰু মানে যোৱা নিৰ্বাচনত যি প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে যি প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে ৰাইজৰ কাৰণে তাৰমানে এই প্ৰতিশ্ৰুতিবোৰ তাৰমানে আজিৰ দিনত পূৰণ হোৱা নাই হোৱা একেবাৰে পূৰণ হোৱা নাই এতিয়া ধৰক আমাৰ ইয়াতে বিভিন্ন ধৰণৰ ST কলেজৰ পৰা তেনেকুৱা ধৰক আপোনাৰ ফ্লাইঅভাৰৰ পৰা হওক তেনেকুৱা বহুত কিছু বস্তু আছিল তেওঁলোকে স্বাক্ষৰ কৰি আনি শান্তি চুক্তিৰ নামত যিটো স্বাক্ষৰ হ'ল তাৰপিছত যিখিনি হ'ব লাগিছিল সেইখিনিতো আজিৰ সময়ত ৰাইজে নিজে দেখি আছে বা দেখা পাইছে আজি আমি ধৰক এতিয়া যিসকলে ধৰক সমৰ্থনকাৰী আছোঁ আমি BPFৰ তেওঁলোকে ক'লে হয়তো
ক'ব যে তেওঁলোকে নিজৰ মানে ঢাক ঢোল বেছি বজাই আছে বুলি ক'ব আৰু যাৰ পৰিণাম ফলস্বৰূপে আপোনালোকে দেখিছে আপোনালোকে বিভিন্ন ঠাই আপোনালোকে নিজেই ঘূৰে তো সেই হিচাপে আপোনালোকে নিশ্চয় দেখিছে যে আজি BPF-ৰ সমৰ্থকসকল আজি স্বতঃস্ফূৰ্তভাৱে ওলাই আহিছে মানে नंगौ थारैनो दिनैनि सानाव जि रायजो राजाफोर दङ भट होगिरिफोर दङ बि फैगौ जि 22 अक्ट'नि जि जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै दिनैनि सानाव साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो गावबा गावनि बिजाथिखौ देरहासार खालामनानै BTC-आव मोनसे गोजोन सरकार दानायखौ दिनैनि सानाव लुबैनायखौ जों नुनो मोननाय जादों आं मिथिनो नाजाबावनो बेयाव जितु आंजों सासे लोगो दङ आरो बिथांनिफ्राय आं मिथिनो नाजादों मा मा लाबोदों दिनै बाजाराव आं लेस्रा लाबोदों आरोना लेस्रा लाबोदों बिसायख'थि जानो थांगासिनो दङ औ BTC-आव नोंथाङा BTC-नि सासे थागिबि हिसाबै माबायदि सरकार दानायखौ लुबैदों दिनैनि सानाव BTC-आवथ' जों जौगानायखौ लुगैयो जों गोजोन आरो सान्तिखौ लुगैयो जिहेथु जों दा फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो प्रमद सारखौ लुगैयो आरो जों थांनाय बारावबो बिथाङा गोबां मोजां खामानि मावलांदों बिनि थाखाय जों फैगोन बिसायख'थियावबो बिथांखौनो लुगैनानै हास्थायनानै बिथांनिनो जानानै जों हाजासिम खामानि मावदों बा एसे माबा खालामदों आरो मावदों आरो बिथांनि जानाय सोलायनाय दङ जितु थांनाय हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकार आरो प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार आरो लोगोसे रायजोआव जितु डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सरकार सोलिगासिनो दङ BJP सरकार माबायदि फारागा मा जों प्रमद बर'आ बिथाङा जाबाय जोंनि गोबां सोलायनाय लाबोदों जेरै जों सिगांफोराव बेबायदिनो न' गंसे आयुखौनो मोनाखैमोन बा मोनदोंब्लाबो गंफा गंनै बिदि गामियाव मोनदोंमोन आरोना खिन्थु बिथाङा जोंनि गामियाव आं नुदों 90% जादों माने जाजोबदों होननानै होनजायो सासे सानैल'सो जायाखै आरोना बिदिनो ओमफ्राय जों किसुमान IBS-नि बुस्थुफोरखौबो सिगाङाव मोजां बुस्थु मोनामोन दा जोङो बिदियै जोङो मोजां बुस्थु मोनदों आरो नैबेयाव आरो बेनिखायनो नोंथांनि बायदिब्ला फिन आरो नैबे बिसायख'थियाव प्रमद बर'आ देरहासार जानानै BTC-आव सरकार खुंनांगौ औ खुंनांगौ जोङो बिथांखौनो लुगैदों हास्थायदों आरो सरकाराथ' जोङो दायो ओरैबायदि लुबैदों जेनेबा जों जेसेबांनाखि बिजनेस खालामग्रा बा बाजाराव गिदिंबायग्रा दा बेफोरखौ जों मोजांखौ लुबैदों लुबैनायालाय दा बिनि गेजेरजोंनो जोङो बे दा फैगोन जोंनि जे भट बे भटआवहाय जोङो जे बे दायो जे सोलिगासिनो दं बे सोलिनायखौनो जों मोजाङै जों सोलिजानो लुबैदों जों बेबायदिनो दायो सोलिनाय बादि जों बेखौनो लुबैदों आरो थांनाय हाग्रामा महिलारिनि BPF सरकार आरो प्रमद बर'नि UPPL सरकारनि गेजेराव नोंथांमोननि ओनसोलाव जौगानाय जादों दा जोंलाय बुंनाय बादिब्ला जों दायो माने UPPL माबायावहाय जोंनि एसे जौगानाय दङ खिन्थु हाग्रामानि समावल' जोङो जौगानायखौ जों नुवाखै आरो बोसोर बे हालामखौ सालायलांबाय दा बेवहाय नैबे बबे हमस्थिनि आन्दाराव गोलैयो दा नैबेयो बे हमस्थिया जाहैबाय जोंहा भैरबकुन्द समस्ति दा भैरबकुन्द समस्तिनि खोथाखौनो आं फार्स्ट बुंग्रोनोसै दा बेयाव जोंहा थांनाय जितु 17 बोसोराव भैरबकुन्द समस्तियाव जोंनि जितु डेभेलपमेन्ट जानांगौमोन बेखौ आंनि नुनायाव जोबोद माने खम डेभेलपमेन्टमोन दा दिनै बे 5 बोसोराव जितु गोदान जितु सासनाव सोलिबाय थानाय UPPL दोलो बे दोलोआ फैनायनि उनाव जोंनि गामिफ्राव माखासे लोंनाय दै आरो बिदिनो लामा आरो बिदिनो अंगनबादि केन्द्र बायदि बिथिङाव माखासे डेभेलपमेन्टनि खामानिखौ जोङो नुनो मोन्दों दा थिग नैबे जितु आं गसंनानै थानाय लामा बेबो जोबोद गोग्लैसोनानै थानायमोन दा बेयाव BPF-नि समाव अन्थाइ थरसे गोग्लैयाखैमोन दा दिनै बेयावहाय जोङो गासै रायजो राजा स्कुलनि गथ' गथायफ्रा थांलाय फैलायाव बेयाव हाब्रु आरो हाद्रिनिफ्राय बेयाव रैखा मोनबाय CC ब्लक जाबाय दा बेखौनो आं साबायखर बावो जितु UPPL दोलो फैनायनि खारनावसो नैबेफोरबायदि माखासे गोग्लैसोनाय गामियारि जायगाफ्रा उन्नति जादों होननानै आङो दिनैनि थारिखआव बुंनो हायो बे समाव दा जितु जोंहा फैगोन जितु 22 थारिखआव जितु माने BTC इलेक्सन जागोन दा बेयाव जोङो खामानिया सोरनि दारा माने बेयाव बांसिन उन्नति मुलुगाव खामानिखौ मावजादों दा फिन जोङो बे सरकारखौनो फैजानो लुबैयो दा आङो नैबे गामियाव थानानै जितु डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ आङो मोनबाय आरो आंनि मेगनजों देग नुबाय दा फैबाय थानाय समाव भटखौ जोंनि नैबे गामिनिफ्राय रायजो राजाया जोंहा UPPL-आवनो होगोन होननानै बयबो थागथियारि जानानै दङ
आं बेखिनिखौ दायो रोखा बुंनो हायो 22 তাৰিখত বিটিসি নিৰ্বাচন হ'বলৈ গৈ আছে আজিৰ দিনত বিটিসি কেনেকা চৰকাৰ হোৱাটো আপোনালোকে বিচাৰিছে এজ এ ৰাইজ হিচাপে ৰাইজ হিচাপে আমিতো ধৰ চৰকাৰ ভাল হ'ব লাগে এইটোৱে আৰু আমি ধৰ যিহেতু মই নিজে ক'লোঁ মই যিহেতু বিজেপি ছাপৰ্টাৰ আমিতো ক'ম কি বিজেপি চৰকাৰ হ'ব লাগে এইটোৱে ক'ম মানে কথাটো হ'ল 2017 বছৰ যেহেতু বিপিএফে শাসন কৰিলে তাৰপিছত 5 বছৰ ইউপিপিএল শাসন কৰিলে এতিয়া পাব্লিকৰ যিমানখিনি সুবিধা হ'ব লাগিছিল সেইখিনি নহ'ল এক নম্বৰ কথা তাৰপিছত চাকৰিৰ কথাই ক'লোঁ যোৱা 5 বছৰত ইউপিপিএলে চাকৰিৰ কথা বহুত ক'লে গান গালে কিন্তু এখনো স্কুল আমি প্ৰভিন্সিয়েলাইজ হোৱাও নেদেখিলোঁ চাকৰি হোৱাও নেদেখিলোঁ তাৰপিছত দ্বিতীয় কথা হ'ল আমাৰ বৰ্তমানৰ যি নেকি প্ৰাক্তন মন্ত্ৰী ৰিহন দৈমাৰী ছাৰ তেখেতে 17 বছৰত যিমানখিনি কৰিব লাগিছিলে হয়তো সিমানখিনি হোৱা নাই কৰিছে আমি কৰা নাই বুলি ক'লে ভুল হ'ব কাৰণ তেখেতে যি কৈছে বৰ্তমান যিটো মাটি এভেকশ্যনৰ লৈ কথা কৈ আছে সেইটোতো আমাৰ বিটিচিত যদি মাটিৰ এভেকশ্যন হ'ব তেনেহ'লে 17 বছৰে বিপিএফে থকা সময়ত পট্টা কিয় নিদিলে মেইন মোৰ এইটো মানে কি থাকিলে কুৱেশ্যন থাকিলে সিহঁতে মোটামুটি 17 বছৰ পাইছিলে প্ৰায় আমাৰ উত্তৰ অঞ্চলত সকলোৱে যদি দিলে হয় পট্টা পালে হয় নিশ্চয় সেইটোৰ এভেকশ্যনৰ কথাক লৈ মই দুখী কৰিব বিচাৰিলে প্ৰথমে মই দুখী কৰিম বিপিএফক তাৰ কাৰণে মোৰ ক'বলগীয়া এইখিনিয়ে আজিৰ দিনত 38 নং বেৰকুণ্ডৰ কেনেকা পাৰ্টিটো বিচাৰে আমি বেষ্ট গভৰ্নেন্স এইটো বিচাৰিছোঁ আমি যি দেখিলোঁ আমি ৰিহন ছাৰৰ নেতৃত্ব দেখিলোঁ গোবিন্দ ছাৰ তেখেতৰো দেখিলোঁ আমি 5 বছৰ দেখিলোঁ আমি নতুন মানুহ বিচাৰিছোঁ তাৰ কাৰণে আমি 38 ভৈৰৱকুণ্ড সমষ্টিত আমি ছাৰ মেনন মুছাহাৰীক বিচাৰিছোঁ যাতে তেখেতে বিপুল ভোটত জয়যুক্ত কৰে ৰাইজক তাৰ কাৰণে অনুৰোধ কৰিলোঁ মানে প্ৰায় আমি ক'ব গ'লে 80% খাটাং বুলি ক'ব পাৰোঁ আমি 20% ইফাল ইলেকশ্যনলৈকে হৈ যাব বিটিসি बिसायख'थिया जिथु फैगासिनो दङ सोलिफु दाननि 22 अक्ट'आव खुंजागोन दा दिनैनि सानाव नोंथाङा एसे सासे गामियारि सुबुं हिसाबै बा रायजो हिसाबै नैबे बिटिसिआव सोरबायदि सरकार खुंनायखौ दिनैनि सानाव लुबैयो बा माबायदि सरकार जानायखौ लुबैदों फैबाय थानाय नैबे 22 अक्ट'आव जिथुनाखि जानो गोनां बिसायख'थि जोंथ' जि गोजाम सरकार बिपिएफनि खुंजानाय सरकारमोन जों बेखौनो लुगैफिनदों मानि थाखाय जिथु दिनै जे सुबुंफ्रा बुंगासिनो दङ जिथु 17 बोसोर आरो नैबे 5 बोसोरनि गेजेराव गोबां डिफारेन्स दङ होननानै नाथाय नोंथाङा दिनै माबायदि फारागथि नुदों नैबे 17 बोसोर आरो नैबे 5 बोसोरनि सरकार खुंनायनि समाव गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों नोंथांनि मोनदांथिया माबायदि आंनि मोनदांथिनायाव बेनो 17 बोसोराव जोंनि आइ आफा बा बिमा बिफाफ्रा सानोमोन जेनेबा आंनि फिसाफ्रा मा जागोन दिनै आंनि गथ'फ्रा मा गाननानै स्कुलाव थांगोन बेखौ सानोमोन नैबे 5 बोसोराव ओरैबायदि थारमाने परिबर्तन जादों दे आंनि हा हुआ थागोन ना थाया बे हा हुआ एभेक्सन जागोन नामा नैबेनिल'सो सिन्था बेखायनो जोङो गोजाम सरकारखौनो हास्थायफिनदों नैबाव गोख्रों बिजाथि दङ बिजेपिनिफ्रायबो होन आरो जोङो दिनैनि सानाव जोङो नुनो मोन्दों नैबे इउपिपिएलनिफ्रायबो होन आरो लोगोसे बिपिएफनिफ्रायबो होन दिनैनि सानाव नैबे साथाम केन्डिडेटनि गेजेराव जिथु नोंथाङा बुंबाय थादों जे 17 बोसोर आरो नैबे 5 बोसोरनि गेजेराव गोबां फारागथि दङ होननानै होमबा नोंथाङा दिनैनि सानाव जे नैबे 38 नं बा 38 नं भैरबकुण्ड बियाबाव दिनैनि सानाव रिहन दैमारिखौ नोंथाङा हास्थायदों एज ए सासे गामियारि रायजो हिसाबै ना मा बुङो येस रिहन दैमारि सारखौ जों हास्थायदों जोंनि 38 भैरबकुण्डआव रिहन दैमारि सारादि देरहागोना मारैनि रोखा जानानै दं होनना बुंबा जोंनि गामि ओनसोलारि बेसेबांनाखि दङ गामियारिफ्रा गासिबो थारमाने बिपिएफखौनो हास्थायदों आरो बिपिएफखौ हास्थायनायजों लोगोसे रिहन दैमारि सारादि देरहासार जागोना बे एकदम 100% रोखाखा आच्छा बिसायख'थि फैगासिनो दङ बिटिसिनि बिसायख'थि खोब खम समनि गेजेरावनो खुंजानो थांगासिनो दङ जिथु नैबे सोलिफु दाननि 22 अक्ट'आवनो जिथु जानो थांगासिनो दङ दिनैनि सानाव एज ए लाइमोन हिसाबै जि नैबे सरकारनि दिनाव बा आगु सरकारनि दिनाव नोंथाङा माबायदि फारागथि नुदों बा दिनैनि सानाव आं मिथिनो लुबैदों फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथाङा बिटिसिआव सोरनि सरकार दानायखौ दिनैनि सानाव लुबैयो गिबियावनो बड'सा नायग्राय बयनिसिमबो आं गोजोन हामग्लायनायखौ बावग्रोनाय थाबाय दिनैनि समाव जों जे बिसायख'थिनि जे बारहावा नैबे बारहावाखौ नुयोब्ला जोङो ओरैबायदि मोनसे परिबेक आरो चेन्जखौ जों नुनो मोन्दों जि चेन्जखौ लानानै जोङो रायजोफ्रा बयबो भटखौ होगोन आरो रायजोफ्रा बयबो सापर्ट खालामगासिनो दङ
दा थारैनो नैबे बिसायख'थियाव जोङो नैबेखौनो बुंनो थांदों नैबेखौनो जों बुंनो सानगोन जे माने थांनाय बारफ्राव थांनाय समफ्राव जिबायदि सरकारा सालायलांबाय जोंनि ओनसोलाव 5 बोसोरनि सिगां जि सरकारफ्रा सालायनानै थांबाय बिसोर ओरैबायदि माने सालायनानै थांबाय जेराव माने जेबो भिजन गैयामोन जेबो थांखि गैयामोन ना इयुथ्सफोरखौ लानानै ना इडुकेसनखौ लानानै ना खेथियकफोरखौ लानानै ना इयुथ्सफोरनि आपकामिं जेनेरेशन फिउचार जेनेरेशनखौ लानानै बिसोर जेबो थांखि गैयामोन खिन्थु दानि थासारिखौ नुयोब्ला दानि नैबे सारि बोसोर जे सरकार सालायदों नैबेखौ नुयोब्ला बिसोरनि भिजन आरो बिसोरनि जे थांखि आरो बिसोरनि जे उननि जे जेनेरेशन जे क्रिएट खालामनाय नैबेयो ओरैबायदि स्मुथ एन्ड क्लियार जे बेयाव जों माने 100% जोङो बेखौ जों बयबो बुजिखाबाय आरो दानि इयुथ्सफ्रा बेखौ मिथिखाबाय जों नुयो 17 बोसोराव जिबायदि सरकार सालायबोबाय बिपिएफ सरकारा दिनै जों नुनो मोन्दों मिस्टार रिहन दैमारि बिथांखौ जों बुंनो थाङो बिथाङा बुंबाय थादों जे माने 5 बोसोर सारि बोसोराव मा मावखो होननानै बिथाङा बुंनो थांबाय थादों खिन्थु बै समाव नोंथाङा जे 10 बोसोर जे एमएलए आव दङमोन मिनिस्टार हिसाबै नोंथाङा जोंनि एरियानि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय मा मावनो हाखो कम्पेरिसन खालामनानै नायोब्ला जों नुनो मोनगोन बिथांमोननि सरकारनि समाव हाइएस्ट 17 बोसोराव मोनबा जोंनि एरियायाव सीसी ब्लक जादों खिन्थु नैबे सारि बोसोराव जों नुनो मोन्दों जे अनलि सारि बोसोराव जों नुनो मोन्दों 5 to 5 to 6 माने सीसी ब्लकफ्रा जाना थांबाय बिनि उनाव जोंहा नुदों जों सेन्ट ग्रेभेलफोरखौ जोङो मथा मथि गैलानो होननानै बुंजायो यास मोनसे मोननै ओरै अबेबा हाबसोनाय मोसौ होलांनाय बेफोरबायदि फिसा थानो हागौ खिन्थु मेनलि जायफोर जि जायगायाव माने मानसिफ्रा दावबायो बेफोर दावबायनाय जायगानि जे लामा सेन्ट ग्रेभेलफोर बिसोर कमप्लिटलि साक्सेस आरो 100% जाजोब्बाय आरो बिथाङा बुंदों जे माने दै लोंनायनि बिसय बिथाङा सासे मिनिस्टारमोन मिनिस्टार थासेयावबो जोंनि ओनसोलाव बिथाङा दिनै पियर दै लोंहोनो हानायनि जेबो माने खाबुखौनो रायजोफोरनि थाखाय खालामना होनो हायासै जों नुदों नैबे सारि बोसोराव जोंनि गबिन्द चन्द्र सारा नैबे सारि बोसोराव खमबाबो जोंनि प्राइमारियाव 10 to 10टानिफ्राय 12टासिम दिनै बिथाङा जेजेएमनि स्किम बिथाङा सरकारनिफ्राय स्टेटनिफ्राय बिनानै दिनै लाबोनानै बेयाव साक्सेस खालामनो हादों अब्ला बैसोरनि जे कम्पेरिसन 17 बोसोराव जि कम्पेरिसन ओमफ्राय सारि बोसोराव जि कम्पेरिसन नैबे कम्पेरिसनखौ नायोबा बिथांमोना 100% फेलियर जाबाय थादों आरो जों नुनो मोनगोन इयुथ्सफोरनि थाखाय दिनै गुबुन बिथिंफोर लादों दिनै जों मोनगोन सुपार 50 जों नुनो मोनो जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय लानाय आरो बेजों लोगोसे इयुथ्सफोरनि थाखाय दिनै गियान सोरांनि स्किम होदों दुखियाफोरनि थाखाय अनसाय बिथांखिनि स्किम होदों दा बैफोर स्किमफोरखौ जुदि बिथांमोना बै 17 बोसोराव जुदि इमप्लिमेन्ट खालामनायमोनबा बिथांमोना 17 बोसोर समाव जुदि बेखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामबोबाय थानाय मोनबा दिनै बे स्किमा दिनै 100% साक्सेस जागोन ना जायामोन सार नोंथांनि बायदिब्ला फैबाय थानाय जिथु बिसायख'थि बेयाव नोंथाङा जि फिन आरोबाव प्रमद बर'नि सरकारखौनो दिनैनि सानाव लुबैयो 100% मानो लुगैया मानोना बिथांमोननि सरकार जे सालायनाय बेयाव भिजन आरो इयुथ्सफोरनि आपकामिं जेनेरेशननि जे फिउचार नैबे 100% ब्राइट दङ बेखायनो आंनि आरो जोंनि न'खरनि भट आंनि लोगोफोरनि भट जोंनि इयुथ्सफोरनि जोंनि लोगोफोरनि भट गासिबो इउपिपिएलनि थाखाय प्रमद बर' सारनि थाखाय आरो नैबे 38 नं भैरबकुन्द'आव जोंहा गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि थाखाय नंगौ दिनैनि सानाव जों नुबाय जिथु गामि आरो सक आरो बेबायदि जों माखासे हाथाइसालिफोराव गिदिंनानै जों नुनो मोनबाय दिनै 38 नं भैरबकुन्द' बियाबनि सिङाव थानाय जि रायजो राजाफोर बे रायजो राजाफ्रा फैगौ नैबे सोलिफु दाननि जि 22 खालाराव जि बिसायख'थि जानो गोनां बे बिसायख'थिखौ लानानै दिनैनि सानाव साफ्रोमबो भट होगिरिफ्रानो दिनैनि सानाव साखाफारा जानाया बियो रोखा जाबाय आरो बेजों लोगोसे गावबा गावनि जि मोन्दांथि गावबा गावनि बिजाथिखौ लानानै दिनैनि सानाव जोंनि नैबे मोनसे जि ग्राउन्ड जिर' रिपर्ट जि हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना मोन्दांथिखौ जोंनि सिगाङाव बुंफोरनानै होबाय बेखौ समासो खोन्थासिगोन जि फैगौ 22 खालाराव सोरबायदि बिजाथिया सोरबायदि हान्जा देरहालांनायनि उनाव बिटिसिआव जि बिटिसिनि जि सनानि मासि बे सनानि मासिया सोरनि आवथायाव थांगोन आरो सोरबायदि हान्जाया सरकार दागोन बेखौ 22 खालारासो दिन्थिसिगोन बे समाव आङो बड'सानि जानानै उदालगुरिनिफ्राय केमेरा फारसेजों लोगोसे सोरांसार बाग्लारि